मोनसे आरो हाखुमानानै फैनानै हाखुमाना थानानै आरो नों गोदान इदि खालामलायदो सोर बुं सोर थांबाय थांग्रा बेयो बुं नों थांबाय थांग्राया नोङो फेमास जानो बुजि नामा मालायनि फट'फोरखौ गाज्रि इदि खालामना नोङो फेमास जानो लुबैदोंब्ला गावनो इदि खालामना ला गावनो गाज्रि इदि खालामना लानानै नों फेसबुकआव हगार नों ओरैबायदि हाखराथि गैया नों गावखौबो इदि खालामनो हायो नों फेमास जानोब्ला गावनि खर'खौ बै गाज्रि इदि खालामना ला ओमफ्राय हगार नों आरो मालायखौ नोङो गासैथिं इदि खालामबाय थानाङालै जानो ओइ थांबाय थांग्रा नों गियाखै नामा बुगोन नै आंनि पार्टना खाथि लोगोफोर दङ नै फै नों रायज्लायनो रोङाखै नामा नों रायज्लायनो रोङाखैबो सोर थांबाय थांग्रा नोङो हदाय गाज्रि इदि खालामबाय थानाय